कसाबारि बर' गोजौ फरायसालियाव सारा गाहाय आलासि महरै फैनानै सारा दिनै फरायसाफोरखौ मा बिबुंथि एबा मा बोसोन होनो सानखो? बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बे जिएसबि बड' हाइ स्कुलाव आङो फैनानै गोजोननाय मोन्दों। सार बिथांमोना लेंहरनानै जिखिनि देग्लाय मेट्रिक सा 22 जन होनो लागा बिथांमोनजों सावरायलायनायनि सुबिदा होनायनि थाखाय आं गिबियावनो फरायसालिनि गोरायुं सार लोगोसेनो गासै फोरोंगिरि आं बिथांमोनखौ आं साबायखर बावदों आरो बिथांमोन लेंहरनाय लेखा आङो फैनानै दिनै मेट्रिकआव माबायदि लिरोबा मोजाङै मार्क मोनो लोगोसेनो गुन गोनां सोलोंथाइ लानो थाखाय जोङो माखौ नांगौ आङो बेखिनिखौनो आङो फरायसाफोरजों आङो सावरायदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि जे माइ इडुकेसन माइ फिउचार दा बेनि सोमोन्दै सारा माबाफोर बुंबावगोन नामा? दुलाराय बर' फरायसा आफादा माइ इडुकेसन एन्ड माइ फिउचार होननाय मोनसे टीम लानानै थांनाय समनिफ्राय खामानि मावगासिनो दङ आरो बेनि गेजेरजों दुलाराय बुहुमाव थानाय बा आसामाव थानाय बर'फोरनो जे मोनसे गुन गोनां सोलोंथाइनि गेजेरजों जे मानसिया थांना थानो हायो बा सोलोंथाइनि गेजेरजोंसो जे मानसिया थांना थानो हायो दा बेखौ साफ्रोमबो फरायसाफोरनो मोनथिहोनो थाखाय बे टीमखौ लानानै खामानि मावदों। बे गोजौ फरायसालिल' नङा बे टीमखौ लानानै इउनिभार्सिटि लेभेलालागै आरो कलेजफोरावबो बे हाबाफारिखौ लानानै बा बे टीमखौ लानानै बे हाबाफारिखौ लानाय जादों। बे फरायसालिखौ नोंथांमोना बेसेबां मायथाइयाव गायसनजानाय जादोंमोन? एक्सुवेलि जों बे फरायसालिखौ जेब्ला अल आसामावनो जोंनि जिथु बर' मिडियाम जिथु गभर्नमेन्ट स्कुल बेफोरनिफ्राय खुनु मोजां रिजाल्ट गैयामोन। बै समाव बै नोजोरखौ नुनानै जोङो मा खालामदों 1919 मायथाइयाव माखासे नोजोरखौ बोनानै जोङो फार्स्ट अल आसामावनो जोङो मा खालामदों बे जिथु बर' प्राइभेट स्कुल जोंनियानो फार्स्ट गिबि बे फरायसालियानो गिबिसिन अल आसामाव जों बेखौ गायसननाय जादोंमोन माखासे थांखियारि नोजोरखौ नायनानै। दा थिग बेबायदिनो जोङो 2005 मायथाइयाव जोङो फार्स्ट मेट्रिक आनजादखौ जों होजेननो लादोंमोन। बेयाव जोङो बारा मोजां रिजाल्टखौ जों मोनाखैमोन। जेब्ला 2006 मायथाइयाव फिन खेबसे होफिनबावबाय बेयाव जोङो मा खालामदों जों रिजाल्टखौ जेरै जोंनि एसे नांनाय बायदि जों एसे मोजांखौ नुहुरदों। बे 2006 मायथाइयाव जोङो 6 जनसो जोङो फार्स्ट डिभिजन जों लाबोनो हादों आरो बेनि गेजेरावनो जोंनिफ्राय सानै गथ'आ आमुल बर' आरो मणिकान्त बसुमतारी एबसुआ जिथु फार्स्ट कमल ब्रह्म देरहासार बान्था बे बान्थाखौ जोंनि बे सानै फरायसाया मोननो हाजेनग्रोदोंमोन। बेनिफ्राय नोंथांमोननि फरायसालिनिफ्राय बोसोर बेसे जाखो ओरैनो मेट्रिक आनजाद होनाया? जोंनि स्टार्टिंआ जोंनिया 2005निफ्राय दिनैसिम सोलिगासिनोबो दङ। टटेल नोंथांमोना बे फरायसालिनिफ्राय मेट्रिक आनजादाव उथ्रिनाय फरायसालिफोरनि फिथाइखौ रिजाल्टखौ लानानै बेसेबांसो गोजोननाय दं? बुंनो थाङोब्ला एक्सुवेलि जों गामि एरिया हिसाबै जोंनि फिथाइखौ बारा गाज्रि मोना। जिहेतु जोंनि एसे हाल साल जिथु रांखान्थियारि जिथु गार्जेनफोरनि एसे आनकन्सियासनेस बेफोरखौ नायनानै जोङो हमना ला जों बोसोरफ्रोमबो 3, 4 बा 5, 6 जन जि हायो जों इखिनिखौ माने फार्स्ट डिभिजनखौ जों लाखिनो नाजायो। नोंथाङा बे फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि हिसाबै नोंथांनि फरायसालिफोरनि सायाव मा बुंनो सानो? आं बे फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि हिसाबै जोंनि बे फरायसालियाव फरायनाय जि फरायसाफोर बे फरायसाफोरा साफ्रोमबो फरायसाफोरा मोजां सोलोंथाइ लानानै जे इयुनाव साफ्रोमबो फरायसाफोरानो मोजां जोंनि सुबुं सम्पद जानो हायो। आं बेखौ साफ्रोमबो फरायसानि सायाव आसा खालामो आरो इयुनाव साफ्रोमबो फरायसाफोरानो गावबा गावनि मोजां सोलोंथाइ लानानै गावबा गावनि आथिङाव गावबा गावनो गसंथानो हायो बेखौ आं साफ्रोमबो फरायसाफोरनिफ्राय आसा खालामो। दा दिनैनि जि फरायसा सांग्रांथि जि मेल बे सांग्रांथि मेलखौ फैबाय थानाय 2020 मायथाइयाव जानो गोनां जि मेट्रिक आनजाद बे मेट्रिक आनजादखौ नोजोर बोनानै जेन साफ्रोमबो फरायसुलिफ्रा फैबाय थानाय जि मेट्रिक आनजाद बे मेट्रिक आनजादाव मोजां रिजाल्ट खालामनो हायो बे नोजोर आरो थांखिखौ लानानै दिनैनि बे फरायसा सांग्रांथि जि मेल बे मेलखौ जोङो खुंफुंनो थाखाय हाबाफारि आखायाव लानाय जादों। दिनैनि बे हाबाफारियाव आलासि महरै नोंथांमोना सोरखौ हांख्रायदों? दिनैनि बे हाबाफारियाव जों आलासि महरै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बासिराम
रामसियारिखौ गाहाय आलासि महरै हांख्रायनाय जादों।